हेलो लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय रुजुथाय आरो सें रुजुथायनि सायाव आङो माखासे MCQ टेस्ट लानानै फैलायबाय नोंथांमोना जुदि रुजुथाय आरो सें रुजुथायनि पार्ट 1 आरो पार्ट 2 भिडिअखौ नायाखैबा डिसक्रिप्शनाव लिंक होनानै दंखायो थांनानै नायनानै कनसेप्टखौ मोजाङै बुजिनानै लाबानो जाबाय बेयाव आङो खालि MCQ टेस्टल' लानाय जागोन आनजादाव फैखांनाय माखासे कुइसनफोरखौ आं बेयाव लानाय जादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो प्रेक्टिस खालाम अब्ला फैदो जोङो 1 नम्बर कुइसनखौ नायनोसै मा दङ नोंथांमोननि स्क्रिनाव 1 नम्बर कुइसन 1 नम्बर कुइसनखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना जुदि सानखान्थि आयदाखौ बर' रावजों मोजाङै सोलोंनो लुबैदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो रेगुलार आंनि चेनेलाव हाबबाय था अब्लानो नोंथांमोना बर' रावनि सानखान्थि फोरोंनायखौ मोनबाय थागोन अब्ला फैदो जोङो 1 नम्बर कुइसनखौ देरि खालामालासिनो जोङो जागायनोसै 1 नम्बराव दङ कुइसना नै जुदि 5 रुजुथाय x सें रुजुथाय 3 रुजुथाय 15 जायो अब्ला x नि मानखौ दिहुन बेयाव 5:x s 3:15 होनाय दङ नैबे x नि मानखौ दिहुननांगौ जोंहा अपसनाबो होनाय दंखायो होमब्ला बेखौ जों बोरै दिहुनगोन बेखौ जोङो ओरै लिरगोन नोंथांमोना नायबानो जाबाय मा होनाय दङ फार्स्टआव 5:x ओमफ्राय नैबेयाव मा प्रपोर्शनालखौ जोङो माबायदि लिरो एबा सें रुजुथायखौ माबायदि लिरो बेबायदि ओमफ्राय मा होनाय दङ 3 रुजुथाय 15 होमबा जोंहा x नि मानखौ दिहुननांगौबा जों मा खालामगोन नायदो नै 5:x खौ जों बोरै लिरनो हायो ओरैहाय 5/x लिरनो हायो ओमफ्राय नैबे सें रुजुथाय सिम्बलखौ जों बोरै लिरनो हायो समान होनो हायो नोंथांमोन बेखौ गोसोआव लाखा ओमफ्राय नैबे 3:15 खौबो आं लिरनो हायो मा 3/15 बेबायदि बिनि उनावथ' जोंहा खोथायानो गैला रुगुं बिदाबजों रुगुं बिदाब सानजाबदो ओमफ्राय गेजेर बिदाबजों गेजेर बिदाब रुगुं बिदाबा बेहाय बबे 5 आरो 15 थारमाने क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो 5 जों 15 जों ओमफ्राय मा नैबे 3 जों x जों 3 जों x आ जोंहा मायाव गोग्लैयो गेजेर बिदाबाव गोग्लैयो मा x खौ दिहुननांगौ नालाय आङो 3 जों x जों माल्टिप्लाइ खालामग्रोनोसै 3x ओमफ्राय ओरै समान उनाव 5 जों सोरजों 15 जों दाननो मोजां जानायनि थाखाय आङो सानजाबनानै लायासै नोंथांमोन बिनि उनावहाय आङो बिनिफ्राय x खौ लाखियोब्ला नैबे 5 × 15 खौ जोंना मा खालामगोन नैबे 3 आ ओरै रानगोन दाना दानजायोबा दानदो नै दानजायो 3 3 5 होबा मा जायो 15 जायो दानजाबाय होमबा जोंना मा आग्लायखो x = 5 × 5 नङा होमबा 5 × 5 ल' थाबाय थारमाने जोंना बेसेबां जाखो सानजाबा 25 होमबा x नि माना बेसेबां जायो बेयाव 25 जायो 25 अपसनाव दंना गैया नै अपसन नाम्बार D आ बेनि कारेक्ट एन्सार नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ दाना फैदो जोङो नेक्स्ट नायबावनोसै नेक्स्ट बेखिनियावनो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो आङो इउट्युब चेनेलजों लोगोसे आङो बड' इडुकेसन 19 मुंनि मोनसे फेसबुक पेजबो खालामनाय जादों नोंथांमोनखौ बे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय मानोना आङो बे बड' इडुकेसन 19 फेसबुक पेजआव सानफ्रामबो गोदान जिके आपडेट होबाय थागोन आरो आङो बर' रावनि माखासे जिके मक टेस्ट सानफ्रामबो आं बेयाव होबाय थानाय जागोन नोंथांमोना बे पेजखौ फल' खालामोब्ला नोंथांमोना गावनि रोंगौथिखौ एबा गाव बेसेबां रोंखो बेखौ टेस्ट खालामबाय थानो हागोन बेनिखायनो नोंथांमोनसिम खावलायनाय नोंथांमोना बड' इडुकेसन 19 फेसबुक पेजखौबो फल' खालामनानै ला गोजोन्थों मा दङ नेक्स्टआवबो एखे टाइपनिनो कुइसन नाम्बार 2 आवबो बेनाबो मा दिहुननांगौ x दिहुननांगौ नै x खौ दिहुननांगौ जुदि 10:13 s x:26 जायो अब्ला x नि मानखौ दिहुन बा बेखौबो एखे बेबायदिनो खालामदो ओरैहाय जोङो 10:13 खौ जों लिरनो हायो 10/13 ओमफ्राय नैबे सें रुजुथायखौ जों बोरै लिरनो हायो इकुवेल साइन ओमफ्राय x:26 खौ लिरनो हायो x/26 बेनाबो क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो x जों 13 जों बा 13x जाबाय बिनि उनाव 10 जों 26 जों ओरै 10 × 26 खालामबानो जाबाय जों x खौ दिहुननांगौ नालाय x खौ लाखिबाय होमबा 13 आ मा खालामसिगोन 10 × 26 खौ 13 आ डिभाइड खालामसिगोन दानदो नै 13 जों आं 26 खौ दानबा 13 सानजाबनाय होबानोथ' 26 बिदि होमबा जोंना x आ मा थागोन x = 10 × 2 ल' थाबाय थारमाने 20 जाबाय होमबा x नि माना बेसेबां 20 नैबे अपसन नाम्बार B आ कारेक्ट एन्सार बेनि नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ दानिया फैदो जोङो टाइप 2 कुइसन लानोसै बे टाइप 1 गोजामोन मोननैबो हा एबा टाइप 2 कुइसनाव एसे डिफिकाल्ट जागोन होमबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो प्रेक्टिस खालाम आनजादावबो बेबायदि स्टाइलनि कुइसना फैयो होमबा फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय टाइप 2 कुइसन जोङो टाइप 2 आव फैबाय कुइसन नाम्बार 3 टाइप 2 आव जुदि a रुजुथाय b आ 2 रुजुथाय 3 b रुजुथाय c आ 5 रुजुथाय 7 आरो c रुजुथाय d आ 3 रुजुथाय 10 जायो अब्ला a रुजुथाय
D आ जागोन थारमाने जोंहा मा दिहुननांगौ A/D नि मानखौ दिहुननांगौ बे मोनब्रै अपसननिफ्राय बबे मोनसे जायो बेयो जोबोद इम्पोर्टेन्ट कुइसन बेबायदि कुइसनखौ जोङो फैनाय नुयो आनजादफोराव अब्ला नोंथांमोना बेखौ मोजाङै गोसो होनानै नाय आं बेखौ सर्ट ट्रिकजों बानायगोन आरोखि नै बेयाव होनाय दङ जोंना फार्स्टआव मा A/B नङा होमबा बेयो बेसेबां होनाय दङ 2:3 होनाय दङ ओमफ्राय बेसेबां होनाय दंबावो जोंना B/C बेयो बेसेबां 5:7 होनाय दङ ओमफ्राय C/D आ बेसेबां होनाय दङ 3:10 होनाय दङ जोंहा टारगेटआ मा दिहुननांगौ A/D नङा होमबा A/D गैथ'वा बे सोंनायसिन होमबा जोङो बेखौ माबायदि बानायगोन ओरैहाय नोंथांमोना गोसो होनानै नायबानो जाबाय फार्स्टआव जोंहा बेसेबां होनाय दङ ओरै A/B होनाय दङ नङा होमबा बेनि उनाव सेकेन्डआव मा होनाय दङ B/C होमबा जों बेयाव B खौ B नि सिगां लिरगोन मानोना B आ डाबल दं नालाय ओरै B/C बिदि लिरगोन हो ओमफ्राय एबाराव नेक्स्टआव मा होनाय दङ C/D होमबा बेखौ ओरैहाय C खौ C नि सिदा C/D बेबायदि लिरगोन बे मोनसे फर्मुला जाहैबाय आरोखि दाना नैबेयाव नै खालि जाबाय नङा होमबा नैबे एनि जायगायाव खालि जाबाय होमबा बेखौ जों मा खालामगोन नैबे B खौनो आङो बेयावबो लिरगोन ओमफ्राय नैबेयाव नै C नङा होमबा C ओमफ्राय नैबेयाव नै सिगाङाव मोननै खालि जाबाय होमबा मोननै खालियावबो आं मा लिरगोन बे C/C खौनो लिरगोन मिथिबाय ओमफ्राय गोजौआवबो नै खालि जानानै दङ B आ ओरैहाय आगदाथिं थांनांगौ आं बेखौ मा लिरगोन ओरैहाय बे C नि सिदाबो B ओमफ्राय नैबे D नि सिदाबो मा लिरगोन आङो D नि सिदाबो मा B बेबायदि लिरगोन नोंथांमोना गोसोआव ला ओमफ्राय नैबेयाव मोनसे खालि थाबाय होमबा बेयावबो आं मा लिरगोन ओरै C बेबायदि लिरगोन आरोखि बे मोनसे फर्मुला जाहैबाय ओमफ्राय बेनि उनावहाय जोंहा मा खालामगोन ओरै सिदा जोंहा मा खालामगोन सानजाबनांगौ दाना फैदो जों होमबा अनजिमाफोरखौ बहायनानै नायमारनोसै बेसेबां जायो फार्स्टआव जोंना A/B आ बेसेबां दंमोन A/B आ दङ जोंना 2:3 नङा होमबा बे बिनि उनावहाय जोंना B/C आ बेसेबां दं 5:7 होमबा बेयाव आं लिरनांगोन 5:7 ओमफ्राय नेक्स्टआव बेसेबां दङ C/D आ नै 3:10 दङ होमबा बेखौ आं लिरनांगोन बेहाय C नि सिदा होनखादों नालाय 3:10 बेबायदि लिरगोन आरोखि बिनि उनावहाय ओरै होदो दाना जोंहा दहाय होननाय बायदि खालामदो नैबेयाव मा फैगोन 5आबो फैसिगोन ओमफ्राय नैबे 3 आ नैबेयाव थांसिगोन 3:2 आरो नैबे D नि सिदाबो मा 3 बिदि ओमफ्राय नैबेयाव मोनसे खालि थाबाय 7 बे 7खौ होना होदो ओमफ्राय नैबे 3 आरो बे मोननै सिगाङाव फैसिगोन ओरै 3 नैबे 3 बे C नि मान नालाय बेबायदि आरोखि माने बे फर्मुलायाव बहायनाय जाबाय बेखौ दाना जोंहा ओरै जौथुङाव बेखौ मा खालामदो सानजाबदो आरोखि ओरै 3, 7, 10 जों सानजाबा बेसेबां जायो जोङो सानजाबा जों मोनगोन बेखौ 210 D नि मान आरोखि नैबे A मोन नालाय बे A नैबे B नैबे मा C नैबे D नालाय दाना जोंहा नैबे C खौबो सानजाबजोबदो C खौ सानजाबजोबा बेसेबां मोनगोन जोंहा 63 ओमफ्राय दाना जोंहा मा दंबावो B खौबो सानजाबजोबदो 3 सानजाब 5 सानजाब 3 बेसेबां जायो जोंना 45 ओमफ्राय नैखौ सानजाबदो 2 सानजाब 5 सानजाब 3 15 30 30 जागोन बेबायदि होमबा जोङो A/B/C/D खौ बेसेबां मोनखो 30:45:63:210 मोनबाय दा जोंना कुइसनाव मा बिदों नै A/D खौसो बिदों होमबा A/D आ बेसेबां जागोन बे A आव बेसेबां दं इयाव 30 ओमफ्राय D आव बेसेबां दं D आव 210 होमबा D आव बेसेबां 210 जोबोद गोरलै नङासै लोगोफोर दा बेखौ जोङो दुइसिन महराव लांनांगौ माजों दानजागोन बे मोननैबो 30 जों दानजायो 30 सानजाब 1 होबानो 30 ओमफ्य 30 सानजाब 7 होबा बेसेबां जायो 210 एन्सारा मानोना दुइसिन महरावसो दं नालाय होमबा बेसेबां मोनखो 1:7 बा 1:7 आ बे कुइसननि मा जायो कारेक्ट एन्सार जायो 1:7 नैबे अपसन A आ बिनि मा कारेक्ट एन्सार दाना नोंथांमोना बेखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ एखे टाइपनिनो आरो नेक्स्ट कुइसन जों लाबावनोसै दाना जोङो नेक्स्ट कुइसन फैबाय कुइसन नाम्बार 4 कुइसन नाम्बार 4 आवबो बेबायदिनो एखे टाइपनिनो कुइसन मा होनदों बेयाव नै A/B आ बेसेबां दङ 3:4 नोंथाङा नुबाय B/C आ बेसेबां होनाय दङ 8:9 अब्ला जोंहा माखौ दिहुननांगौ A/B/C नि मानखौ जों दिहुननांगौ नोंथांमोन नैबे आरो नङा बे अब्लासो जागौमोन बेयो अब्ला जोंहा मा दिहुननांगौ A/B/C नि माना जागोन बे मोनब्रै अपसननिफ्राय बबे जायो बेखौबो जों बे एखे ट्रिकजोंनो दिहुननो हायो जोंहा बेसेबां होनाय दङ फार्स्टआव A/B आ 3:4 होनाय दङ ओमफ्राय B/7 आ 8:9 नोंथांमोना बेखौ गुबुन गुबुन ट्रिकजों गुबुन गुबुन फर्मुलाजोंबो दिहुननो हागौ खिन्थु एन्सारा बे एखेयानो जाहैखागोन होमबा आं सोलोंनाय ट्रिकजों दिहुननानै देखायनोसै नोंथांमोननो आङो बेखौ सिगाङाव बानायनाय बायदिनो बानायगोन फार्स्टआव होनाय दङ जोंहा बेसेबां A/B नङा होमबा A/B होनाय दङ ओमफ्राय सेकेन्डआव होनाय दङ B/C आं बेखौ बोरै लिरगोन B खौ B नि सिगां लिरनांगोन नाथाय B/C बिदि लिरगोन ओमफ्राय बेबायदि होगोन दा नैबे गोजौआव लांदां जाबाय नङा होमबा आरो नैबे गाहायावबो लांदां जाबाय होमबा आं बेखौ बोरै खालामगोन नैबेयाव मा होनानै होगोन बेयाव आङो B खौ होनानै होगोन ओमफ्राय नैबे सिगाङाव आं मा होगोन नैबे B नालाय बे B खौनो होनानै होगोन बेबायदि नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ ओमफ्राय उनावहाय बेखौ जोङो जौथुंजों सानजाबनोसै आरोखि होमबा फैदो जोङो मेन अनजिमाखौ बहायनानै नायथारनोसै अनजिमाखौ बहायनानै नायबा नुसिगोन फार्स्टआव बेसेबां होनाय दङ A/B आ
4 होनाय दङ ओमफ्राय बिनि उनावहाय B/C आ बेसेबां होनाय दङ 8:9 होमबा आं बेयाव मा लिरनांगोन 8:9 लिरनांगोन ओमफ्राय दानि आङो गोजौआव नैबे खालि जाबाय आरो नै गाहायावबो बे खालि जाबाय बे खालियाव मा बहायगोन नैबे खालियाव आङो बे 4 खौनो ओरै 9 नि सिदा बहायगोन ओमफ्राय नैबे खालियाव आङो सोरखौ बहायगोन नैबे 8 खौनो आङो ओरै बहायगोन नोंथांमोन बिनि उनावहाय ओरै सिन बोनानै आङो जौथुमजों सानजाबसै 9 जों 4 जों सानजाबदो 9 सानजाब 4 बेसेबां जायो 36:2 बेयाव is2 दं नालाय ओमफ्राय 8 सानजाब 4 बेसेबां 32 बिदि is2 दाना 8 सानजाब 3 बेसेबां 24 बेबायदि आरोखि होमबा जोंहा मा मोनबाय नै A मोनबाय B मोनबाय आरो C मोननाय जाबाय आरोखि दा जोंहा माखौ बिदों ओरैहाय A:B:C बेखौ बिदों होमबा जोंहा जासिगोन मा 24:32 36 जाबाय एन्सारा ओमफ्राय जोंना अपसनावथ' नायनायाव नुबाय बेबायदि गैया होमबा आङो बेखौ मा खालामनांगोन दुसिन महराव लानांगोन दाना मोनथामखौबो आं माजों दाननांसिगोन बिसोरनि देसासाजों दाननांसिगोन नोंथांमोना 24 32 आरो 36 नि देसासा एबा सेप लाबा मोनगोन 4 होमबा आं बे 4 जों डिभाइड खालामदो 4 सानजाब 6 होबा बेसेबां 4 सानजाब 6 24 नङा होमबा ओमफ्राय 4 सानजाब 8 होबा बेसेबां 4 सानजाब 8 होबा 32 ओमफ्राय 4 सानजाब 9 होबा बेसेबां 36 दाननो हायो होमबा दुसिन महराव लांबा जों बेसेबां मोनगोन 6:8:9 मोनबाय होमबा बेयो अपसनाव जोंहा दङ अपसन नाम्बार D आव दङ नै 6:8:9 आ बे कुइसननि कारेक्ट एन्सार नोंथांमोना नुबाय आरो बुजिबाय आरो मिथिबाय बेबायदि टाइपनि कुइसन फैबा जोङो जोबोद गोरलै खस्थ' गैयाजासे जोङो खालामनो हायो भिडिअआ गोबां गोलाव जागोन बेखायनो आङो बांद्राय कुइसन लायाखै बेयाव नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे कुइसन होनोसै नोंथांमोना बेखौ बानायनानै कमेन्ट बक्सआव एन्सारा बेसेबां जायो बेखौ खिन्थाहरबानो जाबाय कुइसनाव दङ बेयाव x:18 ओमफ्राय नैबेयाव सेम रुजुथाय 5:3 जायो अब्ला मा x नि बेसेबां जागोन x नि मानखौ दिहुननांगौ टाइप 1 कुइसन बेयो अपसन A आव आं होनसै जेनेबा 30 अपसन B आव होनसै जेनेबा 40 अपसन C आव होनसै आङो 20 अपसन D आव होनसै आङो 10 होमबा बे मोनब्रै अपसननिफ्राय बबे जायो एन्सारा नोंथांमोना बेखौ आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय अब्ला बेखिनियावनो दिनैनि MCQ टेस्टआ जोब्बाय नेक्स्टआव आङो आरो टेस्ट लाबावगोन नोंथांमोना आंजों लोगोसे थाबाय थाबानो जाबाय